जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपआ जागायबाय। मानो होनबा मैयानिफ्राय जागायदों। जोंना मार्चनि 21-22 2026 दा जों बेवहाय मैयानिफ्राय जागायनानै मैया जोंनि जिखिनि स्टुडेन्टफोर बिसोरो फैनानै बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो गिबियावनो जोङो जोंनि अफिसियेलि खामानिखौ जों मावनानै लादों, जेरैहाय वाइट सुनाय बा फर्म साबमिट खालामनाय बायदिसिना बेफोरखौ जोङो मैयानि दिनाव मावनानै लाबाय। आरो दिनै 22 खालार नैथि हाबाफारि, बेवहाय जोंहा नै दानि बावैसो जोंहा उद्बोधननि जाना थांखांबाय जे साब जुनियर जुनियर बयस बे गेमा दिनैनिफ्राय जागायजेनगोन। लोगोसे नैबेखौनो आं फोरमायनो सानदों, दिनै जोंनि 15थि बाक्सा डिस्ट्रिक्ट इन्टार उसु चेम्पियनशिपआव जायफोरहा जोंनो डनेसन बा जोंनि बे गेमखौ खुंनायाव मदद खालामदों, बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर खालामो। मानो होनबा इयुन समाव जोङो जोंनि डिस्ट्रिक्टखौ डेभेलप खालामनो थाखाय जों जोंनि खामानिखौ आवगायलांगासिनो। बेनिखायनो जोङो जोंनि फिउचाराव जोंनि स्टुडेन्ट लाइमोनफोरखौ जों जाहाथे गोजौ लेभेलसिम लांनो हायो, बेनि थाखायनो दिनै जोङो बिथां सारमोननिसिम जायफोरा जोंनि आफादखौ बा डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपआव जायफोरा जोंनि थाखाय हेल्प होदों, बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर खालामो। उननि समाव जाहाथे बेबायदिनो जोंखौ मदद खालामनानै जोंनि गोसोखौ आरोबाव माने उत्सा खालामो, बेनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर खालामो।